कपड़े उतारने से फॉलोअर्स बढ़ेगा, इज्जत नहीं दीदी। अरे सोले भाई बिनी एडिटरा सोरमोन एडिटरा जनि सिन्स नङाथ' ना नैबेबायदिसोमोन जुमाय लोंबा मेलेमा गोख्रों जायो होननानै तो बिब्दि होननानै दा एग्जाम हायाबा जुमाय बथलसो सोना लाहैनो हादै सेंग्राफोर तो खुलुमबाय बिजिंफ्राव बुङाब्रा बिजिंफ्राव बुङा अरे सोले भाई नोंनि खुलुमबायलाय दिनै मा बेलेग जादोंब्रा र' दा मिथिगोन र' तो खुलुमबाय तो गिबियाव नोंथांमोननो गोजोन फुंबिलि गोजोन मोनाबिलि आरो गोजोन हरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय खनसेबो जासिहरनाय थाबाय तो नोंथांमोना ससे भिडिअ टाइटेल थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबायानो जानो हागौ जों दिनै सोरनि सायाव बाथ्रा सावरायगोन तो ओरैबायदि डेन्जार मानसिनि सायाव सावरायगोन जों तो जोङो दिनै HIV भाइरासनिफ्राय लानानै माबा सोलाय बखलायसिम जों सावरायनो हागौ बड़ा हरामी हो तो बिनिखायनो नोंथांमोना खोमायाव हेडफन होननायखौ सोनानै लाग्रोखा नङाब्ला गुबुनजों जाबजायोब्ला दाया आंनि नङा तो बिदिब्ला जों जागायलांनि आच्छा बैसागुआ बिदिखौसो बुङो आं दिनैसो मिन्थिथारदों आं मिथियामोन ना बैसागु माखौ होनो माँ मुझे सब दिखाई दे रहा है मा एडिटरालाय एसे माबा मा गान्जा सोबनानै फैदों ना जनि सिन्सनि नांदेरनाय मा जेबो भिडिअ एडिटिं खालामनो जेबोखौनो मोनाखैमोन नामा कुछ तो शर्म करो यार तो बर'नि ट्रेडिशनेल होननानै बुङोब्ला बैसागो एबा बागुरुम्बा होनोब्ला लावखारनिफ्राय लानानै जेसेबांखि गिदिर मानसियानो जाया मानो बिथांमोनानो दिनै मिथियो गामिनि बोराय बुरैफ्रा जे बैसागो होनबा माखौ बुङो आरो लोगोसे बागुरुम्बा मोसानोब्ला मा ड्रेस गाननांगौ गुड भेरी गुड गामसा आर'नाइ दख'ना बेफोरखौ मोजां साजायनानै मोसानायखौसो जों बागुरुम्बा होनखायो अबयसे आरो बेखौ जों बैसागु मोसानायबो होनखायाखै एबा बागुरुम्बा मोसानायबो होनखायाखै मानो जेबो गैयियाव मानो दाय सोसनहरबाय थायोब्रा एडिटिं खालामनानैलाय एसेथ' सोलायनो नाजा आरो गुबुन हारिया नुब्ला मा होनगोन आच्छा बे बैसागु जाबाय बे बैसागु बे बैसागु होननानै गुबुन हारिखौ जुदि बेफोरबायदिनो सोलोंनानै बिदिनो मोसानानै दिन्थियोब्ला नों मा बुंनो हागोन स' बिनिखायनो बेफोरबायदि ट्रेडिशनेल बेफोरबायदि बैसागो बागुरुम्बाजों लानानै गेलेनाङाब्रा बेयो मोनसे बर'नि एंगार हायै मोनसे मोसानाय दिन्थिनाय नङा होमबा स' प्लिज यार आं बुजिनो मोनबाय सानबाय थ' माने बेफोरबायदि ट्रेडिशनेलखौ लानानै गेलेनाङा स' जों गुबुन हारिया जुदि बेफोरबायदि दिन्थियोब्ला जों फोरोंनो हानाय बुंनो हानायसो जानांगौ नाथाय जोंनि जे मानसिफ्रानो जे एन्टारटेनमेन्टनि थाखाय बेफोरबायदि खालामोब्ला मा जागोन बेलाय तो नोंथांमोना सनिया कुइन होननानै बुंब्लाथाय सिनायै रावबोआनो गैखाया नङा होमबा ने सिनायखाजोबो दा थ' बिथाङा मानि थाखाय फेमास नोंथांमोनाथ' सोरबा मिथिया बिथांनाव दुधनि थाखाय गाइखेरनि थाखाय फेक्टरि दङ जेराव गाइखेरफ्रा फ्रियैनो मोनलायलाङोनो मालाबा तो बिथाङा माब्लाबाबो माने गावनि पेजखौ देखायनानै एबा गुबुन पेज एबा गुबुन एकाउन्टजों बुङाखै जे आंनि एकाउन्टआ हेक जाबाय होननानै खिन्थु जोङो नैबे पस्टनिफ्राय मिथिनो मोनो जे निबनाय बिथांनि फेसबुक पेजआ हेक जाबाय होननानै खिन्थु गावनिफ्राय जों जेबो नुवाखै माने बिथाङा गावनि हाजारथा भिडिअ बानायनो हायो माबा बोफ्लावलि माबा देखायलि खान्दा खान्दी खिन्थु मोनसे एफा गिदिर माने 30-40 थानाय फलोवार्स गोनां मोनसे पेजआ मोनसे भिडिअ बानायना बुंनो जे हाया जे माय फेसबुक पेज इज हैक ओमफ्राय बेखौ आं दायो सालायाखै होननानै कुछ तो शर्म करो तो माने बिथांनि पस्टनि हेक जानायनि गाहायाव खोन्थालांगासिनो आरो बायदिसिना आंना आलुआनो खामलायलांबाय माबा फान्थावानो खामलायलांबाय होननानै बोरै हारामि हो यार बिराद माने गिदिर फेन दङ सनिया कुइननि आं दिनैसिम मिथिबाय थ' जिखियानो जाया आंनि बुंनो थांनाय खोथाया मोननैसो आरोना बिथांनि
फेसबुक पेजआ जाय हेक जादोंना जायाखै जों जेबो कनफार्म गैया मानि थाखाय होननानै बुंब्ला गावनो अनारानो जे दिनैसिमबो आंनि माबाया फेसबुक पेजआ हेक जाबाय होननानै दिनैसिमबो डिक्लेयार होआखै होमबा जों मानो बाहेरायाव फोथायनो हाया गुबुनासो खोन्थादों नालाय जोङो बेसेबां सैथो जों जेबो मिथिया थ' जिखियानो जाया ओरैबायदि भिडिअ नुगासिनो आं माने बे फेसबुक पेजआव आरो माने माखासेफ्रा सानो खोमा सनिया खुइनानै होदों होननानै थ' माथो थ'लाय जों नायनि बिदिबा बे भिडिअफ्रा मा थ' निबो लागायदो मा खि थ' माने ओरैबायदि नुगासिनो माने सैमानिलाय माबा गराइनिलाय आरे बाबा दासिमबो माने रिकभार खालामनायनि टाइम फैयाखै नामा सनिया कुइन आरो लोगोसेनो नोंथाङा बेफोर भिडिअखौ नायनानै जे नोंथाङा बुंनांसिगौ जे बे चेनेला बे फेसबुक पेजआ आंनि नंला होननानै एबा आं सालायनो हायाखै आं रिकभार खालामनो हायाखै होननानै 100टा भिडिअ बानायनो हायो नाथाय मोनसे भिडिअखौनो बानायनानै होनो हाला नामा IGTV होननानै मोनसे बुस्थु नुदोंमोन आरो ना बे भिडिअखौ लाबोनायनि बे भिडिअखौ सोसननायनि मेन टारगेटानो जादों दा आं नुदों जे मोनसे टुइटार एकाउन्टमोन आरो ना बेयाव एनिमेल एबिउस नामा थ' बे मोनसे सैमानिखौ नुदोंना नोंथांमोना नैबेखौ जे बेयाव सैमा एन्टिमेट जाबाय थानाय समाव जे सोरबा सासे एन्टारटेनमेन्ट पारपसजों लानानै बेफोरबायदि खस्थ' होदों होननानै टुइट खालामनाय बायदि नुदोंमोन आङो एनिमेल राइट्सखौ लानानै पेजआ हेक जादोंना जायाखै गावसोरसो मिथिसिगौ आरो ना थ' राइट्सखौ लानानै लिरोबा बे सनिया कुइननि नामखौसो लानानै लिरगोन ना थ' केसआथ' बेनावसो थांगोन थ' बेनिखायनो आं सानो जे नोंथाङा रिकभार खालामदो हायोब्ला थाबैनो आरो लोगोसेनो हायाबाथ' हायासै थ' माखासेफ्राथ' बुहुत मोजांसो मोनदों हेक जानायनि थाखाय नङा होमबा थ' जेखियानो जाया बे कन्टेन्टखौ बेयावनो फोजोबबाय थ' जों बिदिब्ला डेन्जार मोनसे बुस्थु नायनि थ' मा बुस्थु सोलाय बखलाय खालामबा सायो ओमफ्राय हाबलांबा मोजां मोनो मा बुस्थु दे मा आदैयालाय मा जनि सिन्सनि नांदेरनाय नामा थ' जिखियानो जाया बिथांमोना बिनि एन्सारखौ माने बुंदों आरो ना आसान आरो आस्थाम होननानै थ' जिखियानो जाया आं बुंनो नागिरदों आरो ना थ' आसानखौ मा सोरबा सोलाय बखलाय खालामो नामा खनसे सोनानै दोनबाय बास जाबाय आस्थाम बेखौ मा सोलाय बखलाय खालामो नामा बेखौ खनसे सोबाय बास जाबाय ये बड़ी अच्छी बात कही लजिक गैया माबा गैया बबेनिफ्राय बिरबोयो थ' जिखियानो जाया बेखौ बे समाव फोजोबदो थ' आं गोबां नुदों जे बिमा बिफाखौ लाना रायनाय थ' बिमा बिफाया जेबो इनभल्भ गैया थ' आं मोनसे खोथाखौ आरो बेयावनो बुंबावनो सानो जे नाय मोनसे एजुकेसन सेन्टारा मोनसे इन्टारटेनमेन्ट सेन्टार नङा दे बायमोन थ' मोनसे एजुकेसन सेन्टार एबा कलेज होननानै बुङोब्ला बिनिफ्राय स्टुडेन्टनिफ्राय लानानै सासे स्टुडेन्टनिफ्राय लानानै सासे प्रफेसरसिमहालागै मोनसे रिसपन्सिबिलिटि दङ थ' बेनिखायनो नोंथांमोना माबा मोनसे इउनिफर्मजों मावनायनि सिगां सानग्रो जे बैफोरनि रिसपन्सिबिलिटियाबो जाहाथे थायो नङा होमबा थ' जिखियानो जाया मानो मोनसे कलेज होननानै बुङोब्ला बे दा नोंथांमोना फरायगासिनो दङ बिथांमोनाबो मोजां बारग'लांनांगोन आरो लोगोसेयैनो गोबां इयुन जोलैफोर दङ बिथांमोनाबो फरायफैगोन आरो लोगोसेयैनो BIA कलेजाव हाबनानै जे गोबां इन्जिनियार डक्टर जानानै दङ बिथांमोननि रिसपन्सिबिलिटिखौबो एसे नाय थ' मा नोंथांमोना कलेजावल' मोनो नामा बेफोरबायदि खालामनो थ' जिखियानो जाया मानो नोंथांमोना डाबल मिनिं ट्रिपल मिनिं फरबल मिनिं खालामो ना मा खालामो आं जेबो बुंनो थाङा नाथाय नोंथांमोना इउनिफर्मखौ एसे रेसपेक्ट होनो सोलों थ' जिखियानो जाया बिदिब्ला बिथाङा मा होदों भिडिअ नायनो थ' नेक्स्टआव चलो शुरू करे बिनि थाखाय बेखौ गोरोन्थियै आपल'ड होफ्लांबाय ओमफ्राय आङो दिनै नोंथांमोननि सेराव निमाहा बिनो फैबाय लाइफनि थ' आं मोनसे खोथाखौ दिनैसिमबो बुजिनो मोनाखै रायजोफोर निमाहाखौ ओरै सोर बियो बिदि बियो सोरबा निमाहाखौ टाइमलाव नायलाय नोंथांमोना ओरै बिदि सोरबा निमाहा बियो फाग्ला बिदिजों जायो नामा आरो जिखियानो जाया आं बे भिडिअखौ दायो कभार खालामनायनि मेन रिजनानो जादों थ' आं बे बाथ्राखौ बुंनाय लोगो लोगो बिथाङा सोलायहैगोन दे थ' जिखियानो जाया मानो बिथाङा बुंदों आं लाइभआव फैदों बे जनि सिन्सनि नांदेरनाय मा खर'आव जेबो गैया नामा हा थ' दानिया आं होनाय लोगो लोगो सोलायहैगोन दे रायजोफोरनि बाव आं स्क्रिननि भिडिअ सालायगोन एबा आंनिबो स्क्रिनशट होगोन थ' नोंथांमोना माब्ला नुफेरा जे लाइफ LIFE लाइफ माने माखौ बुङो जोंनि जिउखौ होनो लाइफ ओमफ्राय नोंथाङा मा होनदों आं लाइफआव फैबाय होनदों लाइफआ जायो LIVE मानसिनि जिउआ जायो LIFE
माने मानसिनि जिउजों लाइफ फैनायजों जेबो डिफरेन्स गैला नामा कुछ तो शर्म करो नोंथांमोनाथ' सानदों बेना गस्लाना फाग्लिना बहा बिरलांनानै फिसा सा जाना फैगो गस्लाखौनो गानखायाखै होननानै नोंथोरथ' मिथिया काहानिखौ नोंथोर जाम्बा बे टिटुआ बे थुनायावनो एफा दाम गोसानि लानानै थुखाथारबाय होमबालाय बेखौ देखायालासिनो मानोथ' 20 थाखा 30 थाखानि गस्लाखौ गानबाय थानो होननानै देखायाखै बियो बे टिटु थानायाव 100टा गस्लानि दाम थांखादों नालाय ओंखायनो एसे देखायदोंब्रा नोंसोर मिथियाखै खिन्थु मोनसे खोथा रायजोफोर जुदि टिटुआ बेनि जायगायाव बहाबा थानाय जायोमोनब्ला देखायगौमोन नामा सि फाग्लियालाय बेखौनोथ' माखासे जोहोलावफोरा नेयै नेयैनो नै बिदि अबस्था जालाय लांबाय देख रहे हो ना स्ट्रेटेजी देख रहे हो तो जेखियानो जाया मानो थ' इसोरा मोनसेल' हरखाथारदों सेंग्राफोर नोंसिनो थ' बिनिखायनो जानला मोनला फ्रियाव मोन्दों बायना मोन्दों होननानै लालाबायनाङा नङाब्ला बोरैबायदि सेवलांजोबगोन ना इसोरनाव गाबबाबो मोनफिननाय नङा आरो डाक्टाराबो होफिननाय नङा थ' जिखियानो जाया मानो दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबनाय थाबाय थ' नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम थ' सले ओंखामा खुरदों ओंखामा आंबो ओंखाम जाहैनोसै उनजोंबा नोमा खिथु साला सैमानि बेजों सोर फाग्ला ओंखाम जानो हानांगौ जाखो सबाय बिदिखौ गजब बेइज्जती है